खुलुमबाय। गासै बाथौसा बिथांमोननिसिम गोथार बाथौ साननि आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय मोजां मोननायखौ बावहरग्रोबाय। खौरां बिजों नोंथांमोनखौबो आं गिबि गिबियावनो बरायनानै लाग्रोबाय। बे बर'नि गुदि धोरोम बे बाथौ धोरोम बेखौ मुलुगाव गोसारहोनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे सोद्रोम आयदाफारिनि गेजेरजों गोबां सावरायनायनि उनाव जोङो दुलाराय भारतबर्षआवनो बे बर' हारिया जे बाथौ धोरोम फालियो बेखौ जों मोनथिनो हाबाय। दिनै गोबां फसंथान मावख'आरिफ्रा दिनै आबुङै बन्द' सान मोननो हाबाय। सिगाङो BTC ओनसोलावल' रेस्ट्रिक्टेड हलिडे हिसाबैसो बेखौ मोननो हादोंमोन। जोङो नै दा दिनैसिम जोङो स्टेट हलिडे हिसाबै मावख'आरि आरो माखासे फसंथान बन्द'खौ जों मोननो हाबाय। दा आसामनि खना खनला बा भारतनि खना खनला जेराव बर' गामि दङ बेवहायनो दिनै गोथार बाथौ सानखौ बयबो गाजा गोमजायै फालिगोन। बे लेखायैनो दिनै जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 2 नং बुरिमुरि गामियाबो दिनै गोबां हाबाफारि लानानै जों दिनै बे गोथार बाथौ सानखौ फालिनाय जादों। जों गिबियाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारि बेखौ मावखांबाय। नैथियाव जों गोथै सि बावनाय हाबाफारि बेखौबो जों मावखांबाय आरो जोङो दान्दिसे उनावनो जोङो आर'ज आयदाफारिखौ लागोन आरो माखासे जोंना बिबुंथि बे आयदाफारिबो थागोन। बेनि उनाव जोङो दिनैनि हाबाफारिखौ फोजोबनाय जागोन। जों नुबोबाय थायो जे गोबां समावनो ससियेल मिडियायाव धोरोमखौ लानानै माखासे दाङाबाजि जाबाय थानायखौ सोंखारिलायबाय थानायखौ जों नुनो मोनो। बेनि बेलायाव मा बुंगोन सार? जोङो धोरोमनि बेलायाव जों बयबो खौसे जानाया मोजां। आं बेखौ खावलायगोन। जों बर'आ आलादा जोंना धोरोम दंखायो। जोंनि गुदि धोरोमा बाथौखा। जोनोमनिफ्रायनो आइथो फेन्थो मुगानिफ्रायनो बे बाथौ धोरोमा उजिबोखानाय। दा बेखायनो आङो खावलायनो नागिरो जे जों धोरोमखौ दिनैहाय मुलुग दरबाराव जोङो बाथौ धोरोमखौ मोनथिहोनो थाखाय आरोबाव जोंनो भारत गभर्नमेन्टआ जोंनो मोनसे बाथौइजिम मोनसे लिरनायनि जोंनो मोनथायखौ होनो थांगासिनो दङ। बे बाथौइजिमखौ मोननो थांनायनि सिगांनो बाथौइजिम मानसिफ्रा बा बाथौ सिबिग्रा सुबुंफ्रा बेसेबां दंमारो बेखौ सुबुं सानखो खालामनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे एप्स खुलिनानै बर' डेम'ग्राफिक इनफरमेशन सिस्टेम BDIS बे एप्सखौ खुलिनानै दिनै खना खनला बर' गामियाव बे एप्सनि जोहै मोनसे अनलाइन सेन्सास बे खामानिखौ हाबाफारिखौ मावगासिनो दङ। बावहायनो जोंनि बर' गुदि धोरोम सिबिग्राया साबेसे दंमारो बेनि सानखोखौ जोङो मोननो हासिगोन। आङो खावलायनो नागिरो जे जों बर' हिसाबै जोंना धोरोम आलादा दंखायो। जों बयखौबो बेखौ फोथांना लाखिनायाव साफ्रोम बर'फ्रानो गावबा गाव बिबान दङ। आं बयखौबो बे बेलायाव गावजों गाव जेबो एना एनि जायालासिनो जों गावनि धोरोमखौ बोजबनानै गावनि धोरोमखौ फोसाबनानै जों फोथांना लाखिनायासो जोंनि धोरोमनि खामानि जागोन होननानै आं बुंनो नागिरो। गोजोन्थों। सार, जिखुनु जोङो बाथौ धोरोम हिसाबै जोङो न'खर न'खर प्रत्येक मंगलबाराव बाथौ हारिफोरा मंगलबाराव बाथौ लगायो। नाथाय जों दानि बेलायाव नुनो मोनला जे गोबां न'खरावनो मंगलबाराव बाथौ लगायैखौ बे समाव नोंथाङा मा बुंगोन? बेखौ जों मोनसे मोजां परिबेसखौ सोरजिनो हानांगोन। जेरैहाय बयनावबो थोजासे गियाना थाजोबा हिसाबै जोङो गौथुम दङ, बियाब गौथुम दङ, जोंना दा लाइमोन दङ, गागि आफाद दङ, मोनफ्रोमबो जिल्ला आफाद दङ। दा गासैबो सोद्रोमाफोरा जेरावनोखि फालिनाया गेसें जालांबाय जोंना एवारनेसनि गोनांथि दङ। जों बेनिखायनो जिल्ला गौथुम बा दुलाराय बाथौ गौथुम बा बियाब गौथुमा बयबो खौसे जालायनानै जोङो एवारनेसनि
एवारनेसनि जि प्रग्राम बे प्रग्रामाव जों गुबुङैनो लानांगौ होननानै आं सानो।